Oh, finally, BPFआ मोनसे हिस्ट्रिक विन खालामबाय। आङो बेनि लेटेस्ट आप टू डेटखौ होबाय थादोंमोन फेसबुकआवहाय। दा आं दिनै नोंथांमोनखौ खावलायबाय प्लिज थांनानैहाय फेसबुकआव चेक इन खालाम। दिनैनि जिमाननाखि जालांनाय जितु काउन्टिं साउन्टिं बायदिसिना जिमान दङमोन आं बेखौ अन टाइम फेसबुकआव आप टू डेट होबाय थादोंमोन। बेनिखायनो इउटुबाव होनो हायासै। लोगोसेनो नैबे साननैसो आंनि गेजेरावहाय भिडिअसफोरा माने रेगुलारलि फैयाखै। बेफोरनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामोबा बाहाय रोखा रोखा मोनगोन आं मा खामानियाव बेस्थ' जाना दंमोन। स' एनिवेज खुनु जिंगा गैथ'ला। दिनै रिलेक्स मोनबाय आरो गोबां खोथा नोंथांमोनजोंहाय सावरायनो दङ, शेयार खालामनो दङ। एन्ड बेल' नङा, जों बेहाय थाद'आ, जोंहा गोबां खामानि मावबावनो दङ रायजोफोर। बेबायदिनो बयबो जों ज'यैनो आवगायलांबाय थानांगोन आरो मोनसे गेरेमसा हारि दानायनि सुजुगखौ जोङो माब्लाबाबो गारनाङा। आरो जिहेतु जों नुबाय जोंनि माहारियारि आफादनि सोमोन्दैबो आंहा गोबां खोथा बुंनो दङ। आरो माखासे जोंहा फेरेंगामोन बायदि बिथांमोनखौबो जोंहा बांद्राय माने नेग्लेक्ट खालामनाङा दे, एसे अननानै कनसिडार खालामदो। जिहेतु मोनसेल' खोथा आं फोरमायनो सानो फेरेंगा सारनि। बिथाङा बुंदोंमोन जोंहा मानगाव गेदेर हाग्रामा सारनि गारिनि सिगाङावहाय साखा सिङाव हाबनानैहाय बारसोमनानै माबा खालामगोन होननानै बुंदोंमोन। दा बेफोरबायदि आरो गोबां बायदिसिना दंबावो, बेफोरखौ आङो नोंथांमोननो गाबोननिफ्रायहाय कन्टिनिउसलि आपडेट होलांगोन। आरो गाबोन क'क्राझार थांगासिनो दङ, मोनसे हाबाफारि दङ। लोगोसेनो जोंहा 3 अक्ट'बरावथ' जोंहा शिब सारआ अलरेडि लेंहरखाबाय बयखौबो। हांसो जानो ना दाउ जानो ना बोरमा जानो बेफोरबायदि भेराइटिस दंखायो। स' अथ टेकिं सेरेमनि जागोन आरो जोंहा खुनु एलायन्सनिबो गोनांथि गैला बेखौ होनो परिबर्तन। दिनै मोनसे नंखाय बांखाय सुक्तिखौ लानानै बिथांमोना थगाय थसि सरकार दानायनि फिथाइखौ दिनै नुबाय। आरो माहारियारि आफादाबो दिनैनिफ्राय बुजिनांसिगौ जे रायजो राजाफ्रा दिनै सैथोजों दङ। नोंथांमोननि सानैसो दैदेनगिरिनि नंखाय बांखाय बाथ्राजों गाब्रनाय जोंनि हारिया नङा। बेनिखायनो बेबो थाबैनो बेनि फारसेबो बायदिसिना जानो थांगासिनो दङ रायजोफोर। स' स्टे टिउन, स्टे कानेक्टेड आरो फेसबुक पेजखौ फल' खालाम। आरो दे, देरहानायनि नामावहाय शेयार खालामला जोबदो, फल' खालामदो लेटेस्ट आपडेट। आरो जोंहा जितु गोबां खामानि मावनो दङ, माने एक्साइटेड लाख'नो हाला। दिनैसो बेफोरबायदि रायलायबाय दे आङो रायजोफोर, गाज्रि दा मोनसै अननानै। आरो हरथौबायबो, हरनि 1था 2था जालायलांबायदां। स' लोगो मोनसिगोन गाबोन। टिल देन स्टे टिउन, बाय बाय, गुड नाइट।